दै लोमफैजोब्बाय गासिबो खुरग्लुं खुरला खालायजोब्बाय दाना मारै थाबावनांगौ जोंलाय गासिबो जाय सेरेब सावग्रा न'फ्रावबो हाबजोब्बाय सेरेब सावनानै जायाबानो उफाय गैया जा बेफार खाराबानो इलेक्सनाव जेबो फरसर होला रागा जोंबाय सुक्लाय दैमानि बानाजों नावबान्धा हाबि गामिया लोमस्राव जादों। भुटान हाजोनिफ्राय फैनाय सुक्लाय दैमानि दैया बोसोरफ्रोमबो बानाजों गामियारि सुबुं माहारिनि खैफोद लाबोबाय थानायखौ नुनो मोनबोगासिनो। देग्लायबो गिबिसिरिनि बानायाव गोबां गामिनि खहा लाबोबाय। उदालगुरि जिल्लानि भेरगाव बिटिसि बियाब आरो पानेरि विधानसभा समस्तिनि सिङाव थानाय सुक्लाय दैमाया सिंग्रिमारि आथेरिघाट सुक्लाय नावबान्धा हाबि हाग्राबारि गामिफोराव गरा गिसिखानाय दै उसिफावना गामि लोमनाय आबादथिलि खुरखालांनायखौ नुनो मोनदों। गिबिसिरिनि दैबानायाव बेखौ लाना गोबां जिंगासिनाय गामियारिफोरा खुथारै सरकारखौ राहा लानो खावलायदों। फारसेथिं भेरगाव बिटिसि समस्तिनि MCLA बिटिसिनि EM दावबायसा बर'आ नारा नाथा नाजादों दैबानानिफ्राय रायजोफोरखौ रैखाथि होनो। गावनि बेथननि रांजोंनो सुक्लाय दैमानि गरा गिसिखानायखौ होबथानो पार्क'फाइन जिअ' बस्ता होना होथेनायखौ नुनो मोननाय जादों। सुक्लाय दैमाया बोसोरफ्रोमबो नैबे दैज्लां बोथोराव गोबां माने खहा खालामो। देग्लायबो माने बे माथावरिया जाबायमोन। मा बुंगोन सार बे समाव? आंबो बे जायगानिनो थागिबि सुबुं हिसाबै उन्दैनिफ्रायनो बे दैमानि जेंनाजों मोगा मोगि जानांबोबाय थादों। देग्लायबो दैया गोबां देरदों बा दैया गोबां बारिदों जायनि जाहोनाव गोबां जायगायाव माथावरि खुरखानानै बायनो थाखाय गोबां सम्भावना दङ। दा नैबे खाग्राबारि ओनसोलनि बे दहलाहाबि बे गामियावबो गोदानै वाटार रिसर्स डिपार्टमेन्टजों बानायजानाय जि माथावरि कमप्लिट जायाखै बे माथावरियावबो खुरखानानै बायनायनि लामा लादों। आं बेखौ नायफैदों आरो थाबैनो नैबेहाय खुरखानाय जायगायाव जोङो पार्क'फाइन लागायनानै बेखौ होबथानायनि थाखाय बेबस्था लानो थाखाय नाजानाय जादों। थांनाय हराव सुक्लाय दैमानि दैबाना बांबोनायाव नावबान्धा हाबि गामि गंसेयैनो दै लोमजाना आलाय सिलाय जानांदों। बेनिनो मोनसे सुजुथाय लाबोदों निउज 24 बड'लेण्डआ। बोथोराव दैबाना जानाया बे मिथिंगानि मोनसे खान्थि आरो बेबायदिनो बे मिथिंगानि खान्थि हिसाबैहाय बे दैज्लां बोथोरावहाय गोबां खैफोद खोख्लैयो माखासे गामियारिफोरखौ। बेबायदिनो दिनै आं दंफायो उदालगुरि जिल्लानि भेरगाव समस्तिनि नैबे सुक्लाय दैमानि बे सेरफाङावहाय आरो बे सुक्लाय दैमानि जिथु सेरफां बे सेरफां गामि मोनसे सिंग्रिमारि गामि बेयावहाय आरो बे सिंग्रिमारि गामिनि बे हालोदा खोब गाज्रि गामिनि हालोदा खोब गाज्रि। बावैसो जालांनाय जिथु दैबाना बे दैबानानि जि थासारि बे दैबानानि थासारिया ओरैबायदि गाज्रि केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिदों। नैबेनो सुक्लाय दैमा भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय जिथु दैबाना बे बा दैया दिनै नैबे सुक्लायावहाय ओरैबायदि मोनसे बानानि दोहौ लादों आरो गरा गिजिखानानै बे गरा गिजिखानानै गामिफोरथिं हाबनायनि मोनसे लामाखौ लाजेनदोंमोन। आं बेखौनो नोंथांमोननि चेनेलनिफ्राय बुंनो सानो जोंनि गोबां सरकारनिसिम बा BJP सरकारानो जा जोंनि UP सरकारानो जा दा बिथांमोनखौ बेखौनो खावलायहरो। मानो होनना बुङोबा जों देग्लायल' नङा बोसोरफ्रोमबो जों बे रखम खैफोदाव गोग्लैबाय थायो। दै फैनाय लोगो लोगो जोंहा जानाय लोंनाय सुख गैया जाना थायो। दा दिनै दबैसा सारा गावनि फान्डजोंनो जेरैबायदि बे साहा ओनसोलथिं गावनि फैसाजोंनो गावनि दरमाजों जोंनि रायजोखौ होबथानो थाखाय दैबानाखौ होबथानो थाखाय खरस खालामनानै बे खामानि मावबाय। दा बिनिखाय जों सारखौ जोंनिथिंनिफ्राय बहुद साबायखर बावहरो। मानो होनना बुंबा आरो जिहेतु बेखिनिल' मावबारल' जाया दा गोबां जोंहा बे साहा सोनाब ओनसोलाव गोबां मानसियानो खस्थ' भुगिनानै दङ। दा बिथांमोनखौ जाहाथे जों बेखौनो खावलायो जों जाहाथे बोसोरफ्रोमबो जाहाथे बे रखम खस्थ' भुगिनो नाङा। सरकार आरो BJP सरकार जाहाथे नोंथांमोना मोजाङै साननानै सायख'नानै जोंनि बे गामिखौ बा जोंनि सोनाब ओनसोलाव जाहाथे रेहाय खालामनो हायोबा माथावरिनि बेबस्था खालामो बेखौनो जों खावलायहरबाय आरो गोजोनथों। কিবা নহয় BJP চৰকাৰ কিবা নকৰে আৰু ইফালে আমাৰ দবেচা অলপ চাই কিন্তু কিবা কৰা নাই।
নদীটো বধাই থাকে আহিলেও কিবা নাই ঘুমাব শান্তি নাই খোৱা লোৱা শান্তি নাই মাথাউৰি বনাম বুলি পেলাই বহুত বছৰ কিবা চাইন লৈ পেলাই কিবা লৈ পেলাই মাথাউৰি বনাম বুলি কয় আজিলৈকে আজি 8 বছৰমান হৈ গ'ল এইটো চাইড মাথাউৰি অকণমান এইখিনিৰ মাথাউৰি বনাই দিছে মাথাউৰি বনাইছে সেইটো ভাঙি পৰি গুচি গ'ল। माने जोंनि नैबे नावबान्धा हाबियाव गामिया दैजों लोमलाजोबदों दिनै जोंना हरथामानो जाबाय गिबि हरखालिबोथ' मानसिफ्रा उन्दुनो हायाखै नेक्स्टआवबो आरो नै दिनै हरावबो एटानिफ्राय जोंहा नै माबा दैया फैनायाव मानसिफ्रा उन्दुनो मोनाखै आरो गासिबो लामायाव थानांदों मोसौ बोरमा दोनहैनो गोनां जादों जोबोद दुखुनांथाव जोंनि बे गामियाव दै हाबनानै आरो लोंनाय दैफोरा गाज्रि दैया हाबला जोब्बाय ओंखायनो जोङो बे गामियाव जोंनि बे सुक्लाय दैमानि दैया बिथिं माथावरि बायनायजों हाबला जोबदों आरो गामियाव ओंखायनो जोङो दा दै लोंनाय दैया गाज्रि जानायनि थाखाय आरो जायगाफोरा गाज्रि जानायनि थाखाय ब्लिचिं पाउडार आरो फेनेल होनाय जादों आरो लोगोसे दैयाव गलायनाय मोनसे मेडिसिन होलांदों मैया जों EM सारजों लोगोसे थानानैबो न'खर न'खर रानबाय आरो दिनैबो जोङो रानना होदों बेखिनियानो आरो जोङो आरो सरकारखौ आं अनुरोध खालामो जे जोंनि बे सुक्लाय दैमानि जिङाव माथावरिखौ होयो जेन जाहाथे जों नेक्स्टआव बिदि खस्थ'खौ मोना। आङो सिगाङावनो आदामोनखौ साबायखर जासियो मानो होनबा आदामोना दिनै फैनानै जोंखौ बेबायदि नायफैदोङो आजिथ' दिनै फार्स्ट होननानै बुंबाबो जानाय नङा बे सुक्लाय दै लोमनाया आजिलागै 2006-07निफ्रायनो स्टार्टिं जादों बे सुक्लाय बायनाय माथावरि बायनाया ओमफ्राय जोंनिथिं बिथिं दा हाया 15 बिगा 18 बिगा जोंहानानो 10 बिगासो लोमनानै दङ दिनैसिम रावबो सोंफैयाखै रावबो नुजाफैयाखै जोंनियाव बेयाव नुजाफैयोबा मोजां नाङो दा आदामोना जेरेखम खबर लाफैदोङो थिग बेबायदिनो खबर लाफैयोबा जोंबो मोजां नाङो दा दिनै माथावरिखौ बानायदों थिगानो खावसेथिं बानायनानै होआखै सरकारा दिनै सुक्लाय दैया लोमनो चान्स मोनदोङो गामियाव हाबफैबाय दिनै दा आलाय सिलाय गामिया दिनै लोमसावजोब्बाय मोसौ बोखारनो ना दाउ अमा बोखारनो दिनै लोमजोब्बाय गामियाव हरसे उन्दुनो हायाखै दा बे समावहाय दा EM सारमोना फैदोङो नायफैदों मैया एसे नायनानै एसे जाग्रा लोंग्रा जोंहा दावबायसा सारा नायफैदों एसे जाग्रा मुवाफोरबो राननानै गालांदोंनो आं नुस्लाबासै मैया खिन्थु रानना गालांदोङो थिगानो आं सरकारखौ मोनसेल' बुङो जे जोंनि बे सुक्लाय लोमनायखौ जेनेबा सुक्लाय दैमाखौ प्रटेक्सनखौ मोजाङै होयो जाहाथे सिगांनिफ्रायनो बायलांबाय थाबाय माने जोङो माने फुरा माने हायरान आरो जोंहा जे मारै मा खालामनोबा मोजां जागोन समस्तिनि MLA आयना बिस्वजित साराना बिस्वजित साराथ' थांनाय बोसोराव बायनायाव एसे सहाय होफैदों गावो बिस्वजित सारा गावनो नायफैनानै गावनो बे राहाखौ लादोङो थांनाय बोसोरावबो बहुत गिदिर बायलांबाय हा हु लोमलांजोब्बाय गासै लन्थिबारि आदामोना मिथिगोन जानांगौ लन्थिबारियावबो सेस हाया लोमलांजोबदों जोंनियावबो लोमलांदोङो दा मा खावलायगोन आङो सरकारखौ बेखौनो खावलायो जे जाहाथे माथावरिखौ थाबैनो आरो मोजाङै प्रटेक्सनखौ होयो आरो आं बेखिनिखौनो खावलायो गोजोन्थों। दै लोमफैजोब्बाय गासिबो खुरग्लुं खुरला खालायजोब्बाय दाना मारै थाबावनांगौ जोंलाय गासिबो न' स' खुरजोब्बाय दंखलथिंबो थांजोब्बाय मा जाबावनांगौ माथावरि होनो होबा माथावरि होआ दा जों थैनांगौ नामा दैयाव थैनानै थानांगौ नामा गायनानै फुनानै सानफ्रामबो मेंरुरु हरावबो मोजां उन्दुनो मोना दा हनै बेसे गोजावलांजोब्बाय अमा खानोबो जायगा गैया मोसौ खानो जायगा गैला जेरैबो खुरखावजोब्बाय हनै दंखलथिंबो खुरखावजोब्बाय दा जिहेतु दै लोमबाय बेयाव दै लोमजोब्बाय खायदन बेयावनो थानानै जानांसिगोन जोङो मा खालायनो न'फ्राबो बायलांजोब्बाय लोंनाय दैफोरा बहानिफ्राय मोनदों बे दंखलनिखौनो लोङो जों लेथ्राबाबो लोंबाय माखौथो लोंनो गासिबो लेथ्राबाबो लोंगोन लोङाबा आरो बहायथो थांगोन मा खावलायहरगोन सरकारखौ सरकारखौ मा खावलायहरगोन सरकारा मा होयो दा जोंनो जेबो होआबा जोंखौ नायफिनाबा सरकारानो जोंखौ सिनायाबा नायाबा मारै जागोन गायनानै फुनानै दा बिदिनो दैयाव थानांसिगोन जोङो न' बायलांलायनाय हनै न'आ दा गुगाजोब्बाय बाथौबो लोमजोब्बाय बाख्रियाबो आरो इथिंजाय सेरेब सावग्रा न'फ्रावबो हाबजोब्बाय सेरेब सावनानै जायाबा उफाय गैया जा बेफार खाराबानो मैयाबो सानसे थाबाय दिनैबो थाबाय बनफ्राबो सोमजोब्बायना सिजोब्बाय दग' गग्राफ्रावबो हाबजोब्बाय मारै जानांगौ दा सरकारानो जोंखौ नायाबा
सोर नायगोन जोंथ' एबार इलेक्सनाव जेबो फट होला रागा जोंबा बेलेगसो जासिगोन जोंबो भट होला आरोना भट होला